Jangklas ini ya, plaster nih. Kalau iri apa? Wah, bagan gajah kan nih, shes. Aji gitu, bazaar थांनो गासिनो जोङो. Wah, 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 wah. बोरै जाखो? मेंगोन ने? खयथा स्टेप दङ साननांगौमोन ना? हाब गोगोम बुजालै. खयथा सिरि दङ? नैबे जायगा जाहैबाय माबा दिमा हासावनि आरोखि ना नैबे जायगाया हाजो एरिया अरुणाचलनिफ्रायबो बिराद गाहाय गाहायसै नाखि हाजोआ बाहाय अरुणाचलथ' बिराद गोजौ गोजौमोन हाजोआ बियो प्लेन सिस्टेमसो जायगायानो दायो जों बै न' नुहुरनाय बाजाराव थांनो नागिरदों बेरायहैनो नै हनै बैनो न'आ थांगासिनो बिराद गोजान दं 10 किल'मिटारसो गोजान फैबाय जोङो थाबायनानैनो itu pura down Syria nih enggak kasih dong apa re bago fish mau nih sosialnya jadi kitty mau dong apa ya lainnya jeng sih milih hangu hadiran macuna nih highway ya ayo masuk lang lebih geloi ini thằng đây nào chưa khắc lấy No. Ribu dong. Di Mahasau. Di Mahasau. Bazaar थांनो नागिरदों. Bazaar. ओरैनो हाफुङाव थांनाय लामाया सलिदखा नै. Solid. स्टेप नोंथांमोना नायनो हागोन नायनानै माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन. बेरायफैनोबो हागोन बे जायगायावहाय. बिराद बरिया जायगाया. दा नोंथांमोना थाङै दिमा हासावनि बाजार आरो मानसि कालचारफोरखौ नुनो हागोन आरो फैबाय था नायनो हागोन माखासेफ्रा सिगांलांबाय हनै बिराद सलिद थाबायनो ओमफ्राय गामिजोंसो लाबोबाय नामा नोंसोरो ओमफ्राय जागोन ना जाहैबायलाय बाजाराव थांग्रा बियो लामाया थाबायदोल'लै जिखुनु जा जोंखौ लिंबोदों नै नंगौना नङा बाजाराबा लामाया ओरैहाय थाङै न'आवल' हाबैनाय जादो दिमा हासावनि न'आवसो थ्रेव हाबैदो बिगुरा जियाबानो जाबायलै लोगोफोर माबा आलासि जानो फैनाय बायदि मोनलाय माजों लाबोखो Eklegasiनो yang karlegasiनो dong. Sudah ya kelilah. Nah ini biar moजां जायगाया बेफोर गोजौ गोजौ नङा ना प्लेन गोजा सलिड खा बारहावाया बिराद मोजां नैबे गय बागान जाहैबाय नै बिराद दं गय बागान औवायाथ' दाबुंसै फानना जानो रोंबा माहाजोन जागोन क्ररपति Ini roadku montibay na. Finally, unisay, dito ba? Lama montibay ni. Yan na, roda. Ayo. Oh ni maksudnya. Mau bikin sini. Apa lagi? Mau? Nah ini sih mama dong kono mak. Bazaar मोनफैबाय नै बेनो बर'आ कृष्णचुरा ना मा होनो बेनो नै बाजारा जोंना जा गोजा